सोनालां बैयाव हेन्देलाव थिखो हेलौ हेलौ एके बड' ब्लक हेलौ रोमा एके बड' ब्लक मा सिरि आदै सिरि नङा आदै रावबो फैयैखायसो सिरि थादां दे हो दसे जाबायदां रावबो होयि नुनायखाय
Video running Romas bro. Biswajit बर' official. Hi, hello, hello Biswajit. दसे सम आंनि लोगोआव नुजाफैनो हानायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। बिस्वजित ब्र' ओंखाम जाखांबाय नामा? येस जाखांबाय जाखांबाय। मा ओंख्रि जाखो बिस्वजित ब्र'? रमस दा मबाइल मा दुगैदो जौगा दुगैफैदो दुगैफैदो। दुगैदो दुगैदो थांदो दुगैदो। दुगैसिगोन थांदो। फैसालि अबाव थाखो मा जाया?
586 हायेन सेरफांनि ओनसोलनि खनसे नुनायावनो आं गोरिब आदै लेकसो फैफिनदों दे आदै एसे बेस्थ' आं अके ब्र आदै आं गोरिब आं ओरैनोसो जानला मोनला दसे होथ'दों लाइकसो होफैदों दे थेंक इउ भेरि माच आं गोरिब लाइक होनायनि थाखाय
on. Bagurum musaham rumba. Trả lấy nữa. Trả chưa? Trả chưa? Trả lấy nữa. Trả lấy nữa. À cái sợi. Thôi đã. Trả lấy nữa.